नमिनेशन होनानै जोबथा सान बे जोबथा सानावनो दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 6टा समस्ति दं 6टा समस्तिनि 6 जन बिजाथि जों ज' जानानै दिनै नमिनेशनखौ जों गथायबाय खुब आसाबादि 6 जनाव 6 जनबो देरहानाया रोखा जाबाय आरो रायजो राजानि अननाय रायजो राजानि आशीर्बाद लोगोसे भगवान ईश्वर आल्लाह गडनि आशीर्बादाव ब्लेसिंसआव दुआयाव जोङो देरहानाया रोखा आरो रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों जाहाथे बयबो नांगोल सावगारियाव भट होनानै गोदान जिथु सरकार दानो गोनां बे सरकारखौ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिपिएफ सरकार जाहाथे जों दानो हायो बेनि थाखाय बयनिसिमबो आशीर्बाद बिनाय जाबाय जिहेतु बे खेबाव नोंथांनि बियाबाव क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया बेयाव बाहागो लादों नोंथांनि थाखाय माबायदि फेक्टर जागोन थ' लरेन्स इस्लारि हिसाबै आं बुंनो थाङाखै लरेन्सआ सासे केन्डिडेट इउपिपिएल हिसाबैनो सालाकाथियाव खुनु फेक्टरानो नङा इउपिपिएल हिसाबैनो सालाकाथियाव देरहानायनि खुनु लक्षणानो गैया आरो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 12टा समस्ति दङ 12टायावबो मोनसेबो मोननाय नङा बे रोखा रायजो राजाया बिथांमोनखौ दिनैहाय लुबैयाखै बिथांमोननि थगायनाय आरो रायजो राजाखौ थगायनानै जि 5 बोसोर बिथांमोना खुंलांबाय आरोबाव जाहाथे बिथांमोननि आखायाव क्षमताखौ गथाया बिनि थाखाय रायजो राजाफ्रानो एकदम गोख्रों मोनसे सिद्धान्त लानानै दा आवगायगासिनो दं बिजेपिनि बिजाथि कबिता नार्जारिया मैया मोनसे खोथा बुंदों देग्लाय नोंथांनिफ्राय उद्धार खालामगोन बिजेपि दोलोआ उद्धार खालामो ना खालामा बयबो केन्डिडेटआथ' बुंगोन आरो केन्डिडेट हिसाबैथ' कबिताया बेवहाय जेनबाय थाखायो आरो एबार जे देरहागोन बिनि खुनु माबा गैया आरोखि केन्डिडेट हिसाबै रायजो राजाजों अनथावथाव रायजो राजाजों अनजानाय बा रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावनो रोङोब्लाथ' रायजो राजानि अनसायनायखौ मोनगौमोन खिन्थु दा इलेक्सन समावल' रायजो राजानि खाथियाव थांनानै रायजो राजानि आशीर्बाद बिनानै जे माबा मोनसे देरहानो हागोन बे माने सम्भब नङा आरोखि बे माने इउपिपिएल जोंनो कन्टेस्ट जागोन इउपिपिएल आरो बिपिएफ खिन्थु आङो गोबां भटनि बेब'धानाव जोंनि बिपिएफआ देरहागोन आरोखि